बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 25 सेप्तेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ आं फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। खामार दैसा गोजौ फरायसालि बाक्सानि दैथुन बसुमतारीनि मानोमोन। बर' बाजार सोलोंसालिमा चिरांनि आलेरा बर'नि रमान्टिक जानाय गोरबो। अदालगुरिनि इयुनसा बर'नि जायख्लं सिमां। गामि दनं सान्तिपुर गहपुरनि जोंसार बसुमतारीनि जेब्ला आं नोंनि मुङै गंसे समायना देरा लुयो। गलाघाटनि पबित्र ब्रत दैमारिनि मोनथायनि मोखाङाव। क'क्राझारनि गलाफुंगुर बसुमतारीनि आं मिथिगौ आरो बाक्सानि रैदोम बर'नि आगर एर हाया खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथिबायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।